बिजे नों सलायनो रोङो आरो माथो खालामो दाखौसो जाबाय मा खालामो दाखौसो होनलांलै मारै सलायो होनदों मा साइकेल मारै सलायो दाखौलाय साइकेलखौनो दाखुयो मारै दाखुयो मानिफ्राय सोलोंनाय सोरनिफ्राय सोलोंखो बिजित र' आंनाव मोनसे मोजां सोंदों नों साइकेलखौ मारै सलायमारो दाखौ मारो र' बन्द' खालाम खोन्थाफिन दे खोन्थाफिन मा खालामो मारै दाखुयो हा दाखुयो गोसा होनब्रा दाखुयो मारै मोजां आरो साइकेलखौनो मारै मा खालामो साइकेलखौ ओरै हमनानै ओरै दाखुबाय ओमफ्राय खारबाय ए ओमफ्राय गोसा गोसा खारा आरो जेनेबा ए गोसा गोसा खारो गोसा खारा फाखा लामायानो एसे गोसा खारो मा खालामबा खारो दाखुबा खारो मा दाखुबा एसे खारो ओमफ्राय गोसा सलायबा गोसासो खारो आरो ए दे होमबा जाबाय ने मारै मारै खालामलांगोन नों दा माखौ साइकेलखौ दा मा खालामलांगोन साइकेलखौ दा सलायलांसै मारै सलायलांगोन दाखुनानै मा खालामनानै दाखुनानै अथिं माबालांगोन बबेथिं थांगोन माने लांदांफाराथिं लांदांफाराथिं ए दे होमबा थांदो ने दे